खुलुमबाय लोगोफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव माने मोनसे गोदान पलिटिक्स पार्टी जानो थांगासिनो दङ माने 2025 बिटिआर इलेक्शनाव बिथांमोना माने मोनसे गोदान पार्टी बानायनानै इलेक्शन गेलेगोन आरो दा बिथांमोनानो जाबाय मानिफ्राय फैगोन बिथांमोना इउनाइटेड फर्म अफ NDFB निफ्राय मोनसे गोदान पार्टी जोनोम लागोन आरोना माने मोनसे गोदान पार्टी दागोन इउनाइटेड फर्म अफ NDFB आ माने दा बयबो बेखौनो बुङो जे माने जोंनि प्रमद बर'नियाव बांसिन प्रेसार गोलैना दङ दा माने प्रमद बर'आ 2020 निफ्रायसो माने शिफ्ट जाबाय बोसोरब्रै रानिं जाबाय बा बोसोरबा रानिं जाबाय बिनि सिगां माने गोबां NDFB ब्रादारफोरा हमनानै जेलाव दोनजादोंमोन आरोना नाथाय 2020 नि सिगां हमजाना दोनदों माने बै 2020 नि सिगां जा सरकार दङमोन माने BPF सरकार दङमोन शिब हाग्रामा सारा दङमोन नाथाय हाग्रामा सारनिया बिथांमोना जेबो कुइसन खालामामोन प्रसार खालामामोन जोंनि NDFB ब्रादार हमजाना दोननायफोरखौ दिहुननांगौ बेफोरबायदि निउसाव नुवामोन आरो बारा माने बहुत खम नुयोमोन बुङोमोनबाबो खिन्थु निउसफोराव नुवामोन आरो दा खिन्थु नैयाव माने प्रेसारानो प्रेसार बबे मोनसेखौ खर'आव रुजुनना लानो होननाय बायदि माने आखायाव हमना लानांगौबाथ' माने थिखांनो हानाय नङामोन दा मेम'रियाव लानायनि बाथ्रानि थाखायसो माने बेखिनि बाथ्राखौ खामानिखौ लानो हादों आरो लासै लासैबाबो मावगोन होननानै नाथाय थेवब्लाबो मावख'नो हायैनि थाखाय माने मावनायखौ साबजानाय मोनैनि थाखाय बिथांमोना मोनसे गोदान पार्टी दानानै माने 2025 आव बिटिआर इलेक्शन गेलेनो थांगोन आरो दा मोनसे भिडिअ फिसा खिन्थिनि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो बिनि उनाव सावरायफिनगोन इउनाइटेड फर्म अफ NDFB आफादनिफ्राय जांख्रिथायारि हामलायनायखौ बाहागोनाय जाबाय 20 तारिख खालि जे भुटाननिफ्राय गबोनाय साद' जोंनि आंगो मावथि बिथांमोना गबोदों आरो थांनाय 21 तारिख जों आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों आसाम सरकारजों जों सावरायदों आरो मैयाबो जों सावरायदों बे साननैसोनि जिथु डेभेलपमेन्ट बे डेभेलपमेन्टखौ जोंनि आफादनि गासै जिल्ला लेभेलनि मावथि बिथांमोननिसिम जों रिपर्ट हिसाबै जों फोरमायदों बेजों लोगोसे जोंनि आफादखौ आरो साबसिन हामसिनै मोजाङै रान खालामनो थाखाय स्मुथलि रान खालामनो थाखाय जों आफादखौ रिसाफल खालामनानै लादों बेहाय जों जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै रजराज बसुमतारी बिथांखौ रजराज बसुमतारी आरो रिमोनलां बिथांखौ जों जेनेरेल सेक्रेटारि बिबानखौ होनाय जादों बेनिफ्राय एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि जों जगदेश ब्रह्म बिथांखौ होनाय जादों बेनिफ्राय फाइनान्स सेक्रेटारि सन्जित बसुमतारी बिथांखौ रां भान्डारि सेन्ट्रेल कमिटि रां भान्डारि बिबानखौ बिथांनिसिम गथायनाय जादों बेनिफ्राय स्पक्स पार्सन हिसाबै जों बानस' दैमारि बिथांखौ जों बे बिबानखौ होनाय जादों बेजों लोगोसे जोंनि आगुनि जेनेरेल सेक्रेटारि बिथां मानगोनां दिलरन्जन नार्जारि बिथांखौ जों एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै जों लाखिनाय जादों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों जों सावरायदों बे सावरायनायाव जोंनि जेसेबां हार्डकर हिसाबै रिहेबिलिटेसन मोननो गोनां दङ बेनि सायाव जों सावरायदों आरो बिथाङा बेखौ डिसेम्बर मासनि भितरावनो जेसेबांखिनि आद्रा थानाय हार्डकरनि रिहेबिलिटेसन बेखौ होजोबनायनि खोथाखौ बुंदों बेनि अनगायै मुंख्लं नखरनिसिम जिथु एसग्रेसिया हिसाबै अनसुंथाइ हिसाबै होनो गोनां गोबां बाखि दङ बेनि गेजेराव 620 बेखौ थाबैनो होनाय जागोन होनना बुंदों बिथाङा खोथा होदों बाखि केस जेनाखि NI केस दङ NI केसआव जोंनि थान्दै जोंनि मावथि लोगो सानैया माने फांसिनि अर्डार जाना दङ बेनिफ्राय साब्रैया लाइफ सेन्टेन्स जानानै दङ बाखि 50 जन माने 50 जन माने आन्डार ट्रायल सोलिबाय थादों
बेखौ NI निफ्राय माने सेंट्रेल जुडिशियरी सिस्टेमनिफ्राय लाबोनानै जोंनि स्टेट गभर्नमेन्टनि जुडिशियरी सिस्टेमनि आन्डाराव लाबोनानै बिथांमोनखौ बे केसनिफ्राय बोरै बारग'होनो हागोन बेखौ बे माबाखौ लाबोनानै बिथाङा जोंनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों जे जोंनि स्टेटनि आन्डाराव लाबोनानै बेखौ बिसार बेबस्थायाव जों लाबोनानै बोरै हायो जों केसनिफ्राय मुक्ति खालामनो हायो बेखौ जों नाजागोन होननानै बिथाङा जोंखौ खोन्थाहोदों। बिथांमोनखौ भुटाननिफ्राय भुटाना जिहेतु आलादा मोनसे सभरेन कान्ट्रि बे कान्ट्रिया मोनसे कान्ट्रिनि जिहेतु पिपल बिसोरो बे हादरनि इन्डियानि सिटिजेन बे हिसाबै जितुनिखि सिस्टेम दङ बे सिस्टेम मथे भुटान गभर्नमेन्टआ इन्डियान गभर्नमेन्टखौ गथायदों इन्डियान गभर्नमेन्टआ बिसोरखौ रिसिभ खालामनानै दस्तुर मत बिथांमोनखौ मोजाङै मोजां सिकिउरिटि होनानै न'आव दोनहैदों। दिनै बिथांमोना न'आव आलो गोजोनै गावनि गावबा गाव फेमिलिजों दङ आरो जों बिथांमोनखौ लोगो हमदों आरो जों रिसिभ खालामनानै लादों न'आवबो जों खबर सुरात लाहैदों। फैगौ बिसायख'थियाव जों इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBआ बिसायख'थियाव बाहागो लागोन बे क्लियार। दा जों बबे पार्टिनि माबायाव जों आन्डाराव बबे पार्टिनि बेनाराव जों BTC इलेक्शनाव बाहागो लागोन बेखौ दाबो माने क्लियार जायाखै किन्तु इलेक्शनाव बाहागो लानाया बे 100% खाथा। माने आं दायनो बुंलांखाबाय इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनिफ्राय मोनसे गोदान पार्टि जागोन आरो दा एक्स NDFBफोरनि जि जेलाव हमनानै दोनजादों बिथांमोनखौ माने सोरखौबा दिहुननो हादों सोरखौबा दिहुननो हायाखै बेफोरबायदि खामानि मावनायनि थाखाय माने बिटिआर सरकारनि खामानिखौ स्ल' मोननानै माने साबजायै मोननायनि थाखाय बिथांमोना पार्टि दानानै गेलेनानै माने जा खामानि मावनांगौ बेखौ माने बिराद स्पिडाव मावनो गोसो जादों आरो बिसोर माने राजधानी एक्सप्रेस बायदि खारगोन आरो माने बिसोरनि खामानि मावनाया बेफोरबायदि गोसोआव मोनसे जाखांफैनानै बिथांमोना माने पार्टि दानायनि मा होनो थांखिखौ लाबाय आरो पार्टि दानायनि थांखिखौ लाबाय जियानो जा माने बिथांमोना जा पार्टि दागोन बेबो मोजाङानो जागोन जा खामानि मावगोन बिथांमोना बर'फोरनि थाखाय मावगोन बिथांमोना बर' हारिनि थाखाय बर' रावनि थाखायनो गोबां जिउ बावबोबाय आगोलनिफ्राय बिथांमोननि साननायाबो थिगानो दङ नाथाय पलिटिक्सआव माने जेननाय देरहानायाबो थाखायो नाथाय जायसो दैयाव हाबो बियासो गामसा सिजायो होननाय बाथ्रा दङ दे जाय बिबानाव फैगोन जाय सरकाराव फैगोन बिसोरसो माने मिथिगोन जे माने बबे मोनसेखौ मावजेननांगौ बबे मोनसेखौ मावबा थब जागोन सोर सासेखौ लोगो हमबा साइन मोनगोन माने बहुद बाथ्रा साननांगौ जायो आरो माने पात्तायानो मोनख'नाय नङा ओरैबायदि माने होंगो दोंगो जागोन तगमग जागोन माने सोर सासेखौ जोंनिफ्राय माने आसाम सरकाराव थांनांगोन भारत सरकाराव थांनांगोन गोबां बाथ्रा थायो आरो दा बिनिखायनो मोननै मोनथाम पार्टि ओंखारालासिनो आंनि बायदिब्ला दे मोननै मोनथाम पार्टि ओंखारालासिनो माने मोनसे पार्टियावनो ज' जानानै खामानिखौ मावबा थबसिन जागोन आरो बहुद खामानिया थबसिन जागोन जुदि दानो जोंनिया मोननै जानानै दंखायो बेखौ माने मोनसे खालामनो सेस्था खालामबाय दङ नाथाय बेनि गेजेरावनो माने हावा माने सादोसा गोबां मानसिफोरा माने बुंज्लाबायनानै माने बोखावफिननो नागिरनाय बायदि तालखौ खोलैयो आरोना माने गावस्राफिननायनि मोननैजों जमा जानो नाङा बेफोरबायदि मोनसे गेजेराव ओंखारनाय बाथ्राया खिन्थु जमा जानानै मावोबा माने खामानिखौ थब मावनो हागोन आरो गासैबो खामानिखौ जों आगोल उन्दैयावनो फरायनो मोनबोखादों माने मामोन हिन्दी बिजाबाव फरायनो मोनखादों गंसे माने दंफां हमना ला गंसे बनखौ सेफायोबा थब सेफायनो हायो खिन्थु गंनै गंथाम जाबजाबनानै सेफायोबा बेखौ सेफायनो हाया बेफोरबायदि जुदि मोनसे सरकार जायालासिनो मोननै मोनथाम पार्टियाबो जमा जानानै मोनसेयावनो थायोब्ला बेथ' खामानिखौ रानलायनानै फटाफट मावनो हायो आरो माने फटाफट मावनो हायो दा जों बेयावनो बुजि मोन्दों माने हारसिं जाबाबो नोङो माने खामानिखौ मावनो हागोनबाबो लेट जागोन आरो हानायानो जोबोद गोब्राब माने नोंखौ माने नोंनि थांगोन लामाखौ माने
सोलायना होबाय थागोन आरो नोंनि जाय थांखियाव थांगोन बेनि लामाखौ माने सोलायना होबाय थागोन माने गोजान खालामनो हागोन लामाखौ बेफोरबायदि आरो जुदि मोननै मोनथाम जमा जानानै मोनसेयावनो थायोबा माने फटाफट जागोन आरो बुजि मोनखायो इयाव ओरैनो बुजि मोनखायो गावबा गाव दानि मानसिफोराथ' सब माने नलेज गोनां जाखा प्रेक्टिकेल हिसाबै दोङो मा नलेज हिसाबै दोङो जेथिंबो माने एक्सपार्ट गोजाखा माने बुंनांगौ माने बुजायनांगौ बाथ्रायानो गैया होननाय बायदि दा बिनिखायनो मोननै मोनथाम ओंखारालासिनो मोनसेयावनो थानानै माने बड'लेण्ड स्टेट लाबोनायनि खामानिखौ मावथारनांगौ आरोना दा मोननैयावनो जाना दंखायो इसेबो बिजेपि थाङो कंग्रेसबो थाङो मोनब्रैयानो जाना दङ आरो दा मोनसे गोदान जाबावोबा माने सोर बखै थांगोन जेने तेने देरहागोन एलायन्सआव थागोन एलायन्सआव थाबा आरो खामानिया बियो लिंग्रि जालांखाबाय आरो दा जोंनो मिथिखागो जिबायदि जानानै दङ दा जा सरकारा सोलिबाय दङ बिथांमोना एलायन्सआव थानानै जोबोद माने हां थिफु थिफु जानाय बायदि थेवब्लाबो बिराद खस्थ'यैबो बिराद सिं जानानैबाबो मावनानै माने लासै लासैबो मावनानै माने बहुत खामानिखौ साक्सेस खालामनो हादों आरो दा जा सरकारा दङ दा बिनिखायनो सानो माने मोननै मोनथाम ओंखारालासिनो मोनसेयावनो थानाया मोजां आरोना बयबो ज' जानानै मोनसे खामानिखौनो मावनांगौ अब्लासो बड'लेण्ड स्टेटखौ लाबोनो हागोन नङाबा बिथांमोनाबो इउनाइटेड फर्म अफ एक्स NDFB निफ्राय फैबाबो माने हारसिं मावनाया माने एसेबां खस्थ' नङा माने बड'लेण्ड दाबि खालामनोबाबो माने जोंनि बर'आनो सोरबा बादा होगोन सोरबा माबा माबि खालामनो हागोन माने बहुद जेंनायाव गोलैनांगौ जायो आरो बेनि थाखायनो मोनसेयावनो थानाया मोजां बारे बारे बुङो जोङो माने मोनसेयाव थानानै मोनसेखौनो मावजानो लुगैयो आरो गासै पाब्लिकआनो माने दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामदो गोजोन्थों।